खुनुरुखुम जानोसै फ्राम टेकनिकेल दा जाबाय टेक नङा लोगोफोर सेक होबा बिराद टाइम लायोना टाइम गैया बिदि गरम दिनाव हेल' लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि इउटिउब चेनेलाव गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै थ' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जेबो गैया जोङो ओरैनो गामिनि एसे हाजोफ्राव बेरायलाबायनो फैदों आरोखि जा गरम मोन्दोंना बिफां सायाव एसे जरना खाथिफ्राव एसे रेस्ट लानो थाखाय आरोखि रेस्ट लानो माने ओरैनो जों सेंग्रा लोगोफोर बिदिनो ओरैनो गामिनि टाइम पास खालामनो फैदों आरो दा बेखौनो आं भिडिअ खालामनानै नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरदों आरोखि नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोफ्रा आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन अनसायगोन होननानै थ' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव चेनेलखौ थ' नायलांबाय थादो भिडिअखौ लेट्स गो गरम बोथोरखाय बेदर सावजा फैदों नामा औलै खुनुरुखुम जानोसै एखेसो लोगोफोर नै एखे आर्मिफोरनि बायदि आरोखि जोंनाबो ना खेमा फख्रिसो आरो बे जेबो नङा दा फख्रिनि ना नेग्रा आरोखि दाख्लै ना हमनाय भिडिअखौ नुदोंबा नोंथांमोना बेनोमोन आरोखि फख्रिया नैबे अमा बेदर सावनोसै सावनाया माबायदि टेकनिकआव बाहायदो दे औ फ्राम टेकनिकेल दा जाबायलै अमा सावनाया डाइरेक्ट सावनायसो सेक टेक नङा लोगोफोर सेक होबा बिराद टाइम लायोना टाइम गैया बिदि गरम दिनाव माने सामब्राम बानलु लगायनोसै लोगोफोर आलु संसै ना नै ओमफ्राय बेसादा आथिं बयलार आथिं एवनाय लाबोदों न'नि जानायाल' सामब्राम रिलेक्स लाफैदों लोगोफोर उफाय गैया दिनै खामानियावबो थाङासै हाजिरा मुजिरा मावो नालाय एसे हाजिरा मावोब्रा लोगोफोर साख्रिखौ मोना जाबाय नायलांबाय दा बिदिखौ लोगोफोर बानलुखौ सिफायबाय लोगोफोर बानलु सिफायबाय दुन्दियासो गैयालै दुन्दिया लाबोनो रोङासै जों औ गरम हिट मोनखाबाय आरोखि लोगोफोर बिदिनो सम उफाय गैया जानांगौ फिसा फिसानो नै लोगोफोर मोनबाय लगायबाय संख्रि बानलु सामब्राम दुन्दियासो मावबोदों जानोसै लोगोफोर थ' भिडिअखौ नायलांबाय था जों जाग्रोनि दे जोब्बा अमानि टेस्टखौथ' मिथिखायोना लोगोफोर हिट सामब्राम जागोन जाग्रोना लानो दे भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय जोंनि एसे उन्दुलाबायनानै दं थांसै आरोखि गाज्रि मोना लोगोफोर एसे एनैथ' बयबो लाखायो जोंबो लाबाय आरो एसे एनै बांद्राय नङा जोंना खामानि गैयैखायसो लादों खामानि दंबा लानो नाङा आरो लोगोफोर औ मा जादों होमबालाय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दे लोगोफोर फिन नोजोराखौ नायनानै ला मोनायावबो नेयोना नाखौ दाथ' गैया जेनेबा दाखालि हमजोब्बाय नाखौ ओरैबायदि बार स्रो बरिया ना दङ नायाथ' दंबोयोसो ना बार खोलो खोलो दा बर्थमान जों मोजाङै चक्लेट थ' उनाव गोदान भिडिअजों लोगो मोनफिनसिगोन थ' उनाव गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै थ' टाटा बाबाय लोगोफोर दे टाटा बाबाय